लोगोफोरनै भिडिअ बानायनाय जाथ'वाखैमोन दे लोगोफोरनै दिनै ना सिंगिजों सबायजों संनो नागिरदों नालाय ओंखायनो आं भिडिअ खिथिनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासे नै ना सिंगि एवगासिनो दं ना सिंगिया एवना लाग्रोथोंसै लकेल ना सिंगि लोगोफोर न'निफ्राय लाबोनाय बाक्सानिफ्राय न'आव दंबावोमोन ना सिंगि फिसा फिसा नाखौ गेसाव एवना लानोसै सिंगिखौ अराव नायलांबाय थादो खारै होनोसै लाबाय दे आंहा ओमफ्राय एबार सबायखौ आइया एवगासिनो दं नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ लोगोफोर सबाया साफा जाखाबाय होनदां लोगोफोर एबार सबायखौ रुनोसै सुखाखाबाय एबार खारै होनानै डाइरेक्ट सारायाव होनोसै दैखौ एसे हरबावनोसै हरबाय एबार खारै होनोसै बेयाव खारै सरहोनो थालिरनि खारै होनानै रुनोसै थिगसे रुनोसै नायलांबाय थानोसै गोदौबायानो दे जेबो गोथावखौनो
मोनबाय दे ओमफ्राय आं दा दै होबाय एबार नै ना एवनानै दोननाय दंमोन ना दहायनो नै ना सिंगिया ओमफ्रायथ' आं इयाव सामब्राम सुमब्राम थाव जेबो होआसैना डाइरेक्ट खारै होनानै होनाय नालाय एबार नै बानलु होआखै नालाय नै बानलु थाइथाम हाखावनानै लाबाय एबार नाखौ होनोसै आरोना नायदो ओमफ्राय थिगसे गोदौ होनोसै ओरैबायदि गोथाव जाखायो लोगोफोर सबाइ ओंख्रिखौ बिदि माबानांगौ ओमफ्राय एबार नै जिरा होनोसै सामब्राम गुफुर होनोसै नै सामब्राम गुफुरखौ एसे होग्रोनोसै र' सामब्राम गुफुर हाइजें देनाय ओमफ्राय जिरा बेखौबो एसे होग्रोनोसै नै एबार थिगसे गोदौ होबाय थानोसै लोगोफोर एरना होनानै एबार नानि रस गरसै गोदौबाय थासिगोन बिराद गोथाव जाखायो अराव संनाया सबाइ ओंख्रिया मिलौलायसिगोन सबाइ गोरलैजों ना लकेलजों नायाबो लकेलसो लोगोफोर जोंनि बाक्सानिफ्राय लाफादां दाख्लै न'आव थांनायाव न'नि फुख्रियाव ना सिंगि जानाय नायबाय थादो लोगोफोर दे माबायदि जायो नै गोदौथोसै एबार बानलुखौबो होनानै जेबो समबार गोसो गैला नाखौ एवनानै होबाय लोगोफोर खारै थालिरनि खारै नै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आंना एबार दुन्दिया हरसै दुन्दिया ओमफ्राय सामब्राम बिलाइ जा गोथाव जाखाबाय ओंख्रिया साखिदोंमोन मिलौजोबबाय सबाइ गोरलै ना सिंगि लकेल नालाय जि गोथाव जाखाबाय एबार गामलायाव लखबनोसै Buriya sih, first class. Kamu latih kamu? Ini lebih dia lukuk nasi deh, keripik kamu yang belum soang sih. Bisa na? Kisah susi. Size. Buriya. नै लोगोफोर नायलाय खेबसे जि साइज जाबाय ना लांसै एबार न' सिङाव ओंख्रिखौ लोगोफोर ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन दे जानायखौथ' खिन्थानो हायासैना आङो ओमफ्राय जाखांबाय गोथाव जाथारदों नोंसिनिनो गेसाव संनायाथ' गोथाव जाया नालाय ओमफ्राय खारै इदि डाइरेक्ट होनानै संनाय बिराद गोथाव जाखायो दे लोगोफोर जोंहा न'आव गोदो इदिनो जाखायोमोन आरो नै बाक्सायाव समबार बुथुमनाय जायोना इदिया बांद्राय थावा ओमफ्राय डाइरेक्ट खारैजों होबाय नालाय ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन अननानै नोंसोरबो जानाय नायनानै नायबानो जाबाय आंनि जानाय बायदि ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आरो आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनाखैबा खेबसे लाइक